आयु साइकेल बोरायनोबो हालाहाय साइकेल नहाय गिलिङासो जाबाय। याव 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 सान्दुङाबो गोसाथार ससमाखौनो लागायनोसै र'। साइकेल नङा फिलिङा ओइ गिलिं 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 साइकेला बेल गैयालै। ए भगबान सेस खुन्दायबाय सायावसो थांबाय नामालै ए। आयदै सोर बुंदा नोङो आंखौ खुन्दायना खोलैखो लामा थानाबा आंनिथिंसो फैदों। ओइ भन्दानिबो लामायाव गारि सालायनो फैदों मानसि नुवाखै नोंसोर गारि सालायनो रोङाबा मानो गारि सालायो? आयौ दा सेस जाबाय आसोलसो माथो सोरखौबासो खुन्दाफ्लांबायहाय खाना खानानो। ओइ माने ओइ लामा बुन्दा ओइ खुन्दायनानै मोखां खोन्थै सोर फानि लामा दानदों नामा नोङो आंखौ खुन्दायनाया जेरै मेरै सालायनानै ओइ ओइ मोखां खोन्थै भन्दानि। आयौ मानसि खुगा गासिबो सिख्लाहाय। एरसोसै मोखांखौ ऐ थु थु माखार माखार थु। ओइ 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 खारग'आनो खारग' आंखौ खुन्दायना अबाव खारदों नोङो? ओइ ओइ बिमा खर'नि दानो आं एक्सिडेन्ट जानानै थैनाबा नोंनि जिउखौ दान होगौमोन नामा आंनो? ओइ नों फाखर जाग्रा ओइ। ए बाल जालालै इदो पुलिस लिंसिगोन खोमा ए खारनोसैलां बाल। मासे गाज्रि सिख्ला नोंलाय नोंना माथो जेबोआनो जायाखै मा एसे बखियो नोंलाय गाज्रि गाज्रि नोंलाय नोंना माथो जेबोआनो जायाखै एसेबां बखिनो नाङा दे नंखाय नंखायखौनो एसेबां मायबाफोर जादोंबालाय फैसा होगोन दे मा एसे बखियो नोंलाय। ओइ माहाजोननि फिसा बारा बारा बखिनाङालै सोमखेखे नैयाव। ओइ बारा बखिनाङालै आवबा एक्सिडेन्ट जानायबासो मिथिगौमोन आं थैनायबा नोंनि जिउखौ दान होगौमोन नामा आरो आंहा मायबा मोनसे जानायबा हस्पिटालनि खरसा होगौमोन नामा ओरैनो गैजा रोङिनि फिसाखा आरो साइकेलखौबो सेफायबाय हर फैसा हर। गोसोम बदि नाङा आंनो नोंनि फैसा सैसा। ओइ ड्राइभारा लिंहर मानो खुन्दायनाय गांखोयो लामा थानानैबो लिंहर लिंहर। गारि थानायखाय गाजा नाङा साइकेल सालायनायफोरखौ खुन्दायलाबायगोन। ओइ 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 मोखां देखायनो हन्दानि मोखां देखाय। मोखांखौलाय देखायनो गोसो गैयामोन दे नांथारगौबालाय देखायथारनोसै। आंनो दे ड्राइभारा खुन्दायग्राया। नोंसो आंनि एक्सखौ दिनै नुदों आङो दुखु सहायनो हाला आङो थैनोसै दिनैनो थैखानोसै आङो। दिनैनो थैनोसै। थैनायखौ इंलिसाव मा होनोमोनलाय? मा होनोमोन सुसाइड। अ दिनैनो सुसाइड खालामना थैनोसै थैनोसै। एक्सआ बेलेग गार्लफ्रेन्ड लानायनि आङो 2 फुट गोजौ दंफांनिफ्राय बाज्रुमनानै सुसाइड खालायगोन आङो आत्महत्या बाज्रुमसै आङो बयबो मिथिखानाय बायसा नाम थालांगोन आङो 2 फुट गोजौ दंफांनिफ्राय बाज्रुमनानै थैबाय। आखिरसै आं आलबिदा लोगोफोर। बाज्रुमसै गाबै गाबै घाङार नांथाजोब्बाय गोनो। एसेबां दुखु आं सानदोंमोन आंखौ गारनानै एक्सआ रावखौबो लायाखै खोमा अ आंखौ थारमाने बे सिख्लानि थाखायसो गारदोंमोन। आं बायसा मोसौनि गाइखेर बायसा गुफुर सिल सिल सिख्लाखौ गारनानै बै मैसोनि बिगुरनि गोसोम बन्दि सिख्लाखौ गोसोथोदो बियो। आलारि बाज्रुम नाङा आलारि बाज्रुमजों आलारि झुम रावबो बासायनोबो फैमारला खोमा आंखौ बै थैमानसैलै आङो। ओइ ओइ फाग्लि मा मोनदों नों दंफां सायाव? एक्सखौ लोगो मोनदों आङो गार्लफ्रेन्डजों। सिगांनि साला मा जादों नोंहालाय एक्सखौनो लोगो मोननानैलाय एक्सखौ लोगो मोनना सोरबा गाबो नामा? आयौ आं केसाला आंखौ हाथायाव थांनो लिंनानै साला नेहोबाय थादो अबाव साइकेलालाय? गैला साइकेला हादै दंलाया मोनबाय। थैनोसै आङो बाज्रुमनानै नोङो आंनि घटनाफोरखौ जारिमिनाव लिरना दोन एक्स बयफ्रेन्डखौ नुनानै थैबाय होननानै। ओइ ओइ जाम्बि बे दंफांनिफ्राय बाज्रुमबा नोंना आथिंबो बायनाय नङा। ओंखार माखारै फै थांसै हाथायाव। हांग्रां हाथाय साथाय ए जालाय नोंजो। ओइ नों थैनो लुगैदोबा, एक्सनि थाखाय थैनो लुगैदोबा, ओइ बंफां बिजौआव गाखो, इनिफ्राय बाज्रुमहर, आथिंबाबो बायगोन दे, फारसेबाबो जारिमिनाव लिरना दोनगोन दे। अ नङा नङा, आजिखालि जारिमिन नाङा, फेसबुकआव आङो आपडेट होगोन दे। दे गाखो, फेसबुकआव आपडेट होगोन आं। दे गाखो। हाला आङो गाखोनो गोजौआव, मोदोमखौनो थिखांनो हायाबा इनिफ्रायनो बाज्रुमसै आङो। देलै दे, बाज्रुम बाज्रुम, आं एलाव होबाय बाज्रुमनो, गोसोफोरखौ खान्थि मोनगोन खोमा। बाज्रुम खेबसे बाज्रुमबानोसै, जि जाय जासिगोन। ये आलारिये जुम।